खुलुमबाय लोगोफोर गोबावनि उनाव दिनै मोनसे भिडिअ लाना फैदों आङो माने रायलायनो हायामोन नालाय खुगाया स्टरा दङ सालायावहाय ओंखायनो दा आं एसे गाहांबाय दा बाथ्राया बे मा मैया जे जों नुदों कि बर'नि थै जेनेखि सावथुननि जेनेखि ट्रेलारखौ माने अपेनिं खालामबाय दा बेयो सेप्तेम्बर दानावहाय रिलिज जासिगोन दा बिनि सिगां जोङो माखासे बाथ्राखौ जों नुनो मोनबाय कि बे फिल्मनि प्रडिउसार स्ट'रि राइटार एन्ड डाइरेक्टर बिथां सपन आदाया गोबां बाथ्रा बुंदों आं मोजां मोनदों आरो बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला बे सिनेमायानो बर'नि गेजेराव बयनिख्रुइबो बांसिन बर'नि एक्टर एक्ट्रेसफोर थानाय जागोन आरो बे सिनेमाखौ जाहैबाय मा बै समाव बर'नि जालांनाय थासारिफोर जे बड'लेण्ड मुभमेन्टनि समावहाय बर'फ्रा माबे थासारिनि गेजेरजों भुगिनाङा बेखौनो एसे रिफारेन्स लानानै बे भिडिअखौ खालामनाय जादों होननानै जों मिथिनो मोननाय जाबाय लोगोसेनो हयथ' बुंनो थाङोबा बर'नि गेजेराव बयनिख्रुइबो माने बांसिन बाजेट माने लानानै दिहुननाय बे मोनसे बाजेट जानो हागौ माने सिनेमा जानो हागौ आरो बयनिख्रुइबो लावसिन दं बे सिनेमाया थारमाने जेसेबांनाखि बर'फोरनि सिनेमा दङ बे सिनेमानि गेजेरनिफ्रायबो बियो माने लावसिन आरोखि एसे लावसिन जादों थारमाने बेखौ दा बेनिखायनो गोबां सम लादों आरो 80निफ्राय लानानै 70 माबा 17निफ्राय 80 बिनि गेजेरावहाय माने बाजेटआ जादों होननानै बुंदों दिनैसिमबो मोजां हिसाब खालामाखै बे खोथाखौ फोरमायदों ओमफ्राय सिनेमायाथ' नोंथांमोना बयबो नुखाजोब्बायब्लाबो आङो नोंथांमोननि गेजेराव बेखौनो आङो मोजां मोननानै आदा सपननि जेनेखि डाइरेक्सन होनाय आरो बिथांनि स्ट'रि एन्ड स्क्रिप्टखौ नुनानै माने जाय प्रडिउसार रोंसार ना मा बिथाङा बुंनायलाय ओरैबायदि मोनसे स्ट'रि खालामनानै लिरनो थिननायलाय बेखौ एसे लानानै बिथाङा बेखौ लिरनाय जाबाय होननानै बिथाङा फोरमायदों ओमफ्राय दा रायजो राजाफोरा बिराद उसुखुथु नायनो बयबो नुखाबाय ट्रेलारखौ थेवब्लाबो जोबोद मोजां जानायखाय आं नोंथांमोननि गेजेराव बेखौनो आं ससे ट्रेलारखौ होनानै होनोसै नोंथांमोना ट्रेलारखौ नायनानै लाबानो जाबाय आं माला माने रिलिज जायो नेगासिनो दं माने हराव देखायबानो हरावबो नायो आं राजिसै आरोखि नायदो लोगोफोर अब्ला नोंथांमोना ट्रेलारखौ नुदोंबाबो नायबावदो रायजो बुङो आयै नों आंखौ मा गाबज्रियो आयै बियो मा दख'ना जोंनि हारिनि रावा मा बर' गावनि बिमानि राव आरो गावनि हारिमुनि सिनायथिजों बिखाफोर दानना थांनानै थानायनि मोन्थायखौनो रायजो बुङो जोंनि हायाव जोंहा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि मोनसे मोन्थाय दङ आरो बे मोन्थायखौ सोरबा आसामनि सीएम भारतनि पीएम एबा प्रेसिडेन्टबाबो सेख'नो हाया जिउ होगोन जों थै होगोन थेवबो जों बड'लेण्ड सोरजिगोन जय बर' हारिनि जय सिगां समाव जों बर'फोरा हाथियारजों गेलेयाखैमोन जोंनि मोन्थायखौ मोननो अहिंसा खान्थिजों सोमावसारदोंमोन नाथाय जों बर'फोरखौ हाथियारजों गादबदों गोबां जायगायाव जों बर'फोरा जिउ गोमानांबाय रान्दि जानांबाय जिनाहारि खालामजाबाय जोंबो बिनिखायनो हाथियारजों फिननायखौ होफिननांगोन मोन्थायखौ मोजाङै बिनायाव होआब्ला आरो जोंखौ गावथारोब्ला जोंबो नोंसोरखौ गावथारगोन बे थाम्फै मासे बुथारनाय पुलिसफोरजों खामानि जाया সোনকালে আঁতৰি যোৱা নহলে সব কেইটাক এনকাউন্টাৰ কৰিম नोंथ' जों हाथियार बानायनायखौ पुलिसनि खोन्थाहैदों साला जोलैनि हांगार मुं होनानै बर'फ्रा गोदोनिफ्रायनो गावजों गाव बुथारलायनाया गावथारलायनाया बेनो जोबोद गिदिर गोरोन्थि जाबोखादों नों बेखौ गावथाराब्ला बे नोंखौ गावथारगोन अब्ला नों मा खालामगोन दहाय लोगो मोनब्ला आंनो मोनसे खोथाखौ आद्रा दोन्दोंमोन बर'फ्रा दाबो मानो आलादा बड'लेण्ड रायजो मोना हमजाथाखौ हमनांगौ गावजाथाखौ गावनांगौ जायगाखौ संबाय
आफा नोंथ' जोंखौ खांदों फेदेरदों नाथाय बै जोंखौ लानानै फैग्राया सोरमोन नोम्फाखौ थगायदों नों बे मानसिखौ फोथाय खेबस' खालामदों राजनितिखौ राजखान्थियाव मोनथाम जिराद दं जांग्रिखां लं लेप रां बोलो आरो सोलो रां आरो बोलोखौ नैबे सोलोआ सालायनो रोंनांगोन अब्लानो बेरेखा हान्जाखौ फेजेननो हायो नों मानोथो खिन्थाना लायाखै जांग्रिखां होननानै इसेबां गोबाव नों बहा दंमोन आबै आंखौ सोबा मोदोमनि सानायनिख्रुइ गोसोनि सानाया देरसिन मोदोमाव साहोग्राखौ निमाहा होनो हागौ नाथाय गोसोआव साहोग्राखौ निमाहा होनो हाया কেতিয়াও বড়োলেণ্ড নাপাব শালা बर' जाति শালা कुत्ता जाति आंखौ राय नों आंखौ बु आंनाव साया नाथाय आंनि हारिखौ दाराय आरो दाबु आंनाव सायो आंनि गोसोआव सायो बर'नि थै थानानै बर'नि थै लोंग्रा मानसि नङा आं Boroni Thwi, Boroni Thwi, Boroni Thwi.